खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे बड' निउसखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होगोन। लोगोसे लाइक खालामना होगोन। फुंनि समाव खौरां मोनबाय थागोन। थेवबो बिदिबा आंनि बे गाहाय खौरांखौ खोनासंनो थागोन। चिराङाव सरकारनि मावख'नि बर' आरो इंराजि लिरनाय बेनारखौ एबसुआ बोखावदों। बिनि अनगायैबो बिजनीनि दख'रा आरो एबसुआ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ गोख्रों रावजों हुमखि होदों। बिश्वनाथआव 3,700 नि बांसिन नखरा हानि पाट्टाखौ मोननो थांगासिनो दं होनना बुंदों। बे बाथ्राखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंदों। गाबोन 14 दिसेम्बराव कर्नाटकनि बेंगालराव गोबां अखा हागोन आरो बारहुंखा बारगोन। बेयो 14 घन्टा गोबां अखा हागोन आरो भारतनि बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय गोलाव समनिफ्रायनो सरकारनि गोदै रावजों थगायजादों। सिंग्रिबारि ओनसोलनि सुबुंफोरा लामाखौ जाय मोजां बानायनो होयो बेनोनो भटखौ होगोन होनना बुंथियो। गारि थांनो हाया, फरायसालिफोराव उसुबिदा जायो, फरायसाफोरा थांनो हाया होननानै सिंग्रिबारि ओनसोलनि सुबुंफोरा बुंथिदों। दासान्दि बर'फोरनि गेजेराव खारनाय आरो गोमानाय जागासिनो दङ। थारैनो बर'फोरनि गेजेराव खारनाय आरो गोमानाया मोनसे बेमार हाबबाय नामा? थारैनो बेयो मोनसे बेमार हाबबाय नामा? बिदिनो बाक्सा जिल्लानि मोसोमपुर आरो नारायणपुरनि बुगिस्वर बर' आरो दाबास्रि बर'नि फिसाज्लाया गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला साखाथिनि एबा गामिनिनो सोमदोन गयारी मुंनि सासे सुबुङा मणिपुराव खामानि मावनो होननानै थांनाय 7 दिसेम्बराव गावजों लोगोसे लानानै थांफादोंमोन। नाथाय मणिपुरनि गेटआव सन्जय बर'खौ हाबनो होयैयाव गेटनिफ्राय हारसिङै न'फारसे गिदिंफिनो होननानै फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। सोरबाफोर बे सन्जय बर'खौ नुयोब्ला स्क्रिनआव होनाय कन्टेक्टआव एबा अनजिमायाव फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना होगोन। लोगोसे लाइक खालामना गालांगोन। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि जय।